बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो बिलोगो सानैनि मेला। बैदासि बर' गामिया जाहैबाय माइनावजुलि बाथासिपुर। बेनो आरोना आयंनि गोथार गोसोखां खाम्फाया। हेल' लोगोफोर खुलुमबाय। साइखं ब्लग इउटुब चेनेलावहाय बयखौबो बराय हरबाय। दायो दंफैयो माइनावजुलि गामियावहाय। माइनावजुलि गामियावहाय सासे आयं रुंसारि जादोंमोन दाखालि बावैहाय। आयंनि नामा जाहैबाय बैदासि बर'। दा बे आयंनिनो दिनै गोथार सारादु बान्द्रा आसार दङ। दा बे बान्द्रा आसार खुंनायावनो गोथार सारादुआव माने जोंनि 2 नम्बर बाथासिपुरनिफ्राय आर'ज खननो थाखाय हांख्राय हरनाय जादों। बेनिखायनो दायो नुजाफैनाय जाबाय। बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै। जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय।
bойबो आंनि होननाय जेबो गैया आंनि बुङो बयबो आंनि होननाय जेबो गैया हारसिङै फैदों हारसिङै थांफिननांगोन लोगोआव लानांगोन दसेबो थाया हारसिङै फैदों हारसिङै थांफिननांगोन लोगोआव लानांगोन दसेबो थाया नंखाय बे नंखाय बे साया माया जिउआ जोंनि सानैनिल' थास'लायनि दै आयं थास'लायनि जिउआ जोंनि सानैनिल' थास'लायनि दै आयं थास'लायनि बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो बिलोगो सानैनि मेला बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो बिलोगो सानैनि
आर'नाइजों बरायनो नागिरदों खोनादों खावलायबाय दिंखियाजुलि बियाब लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां दैमालु दैमारि बिथांखौबो सिनायथि लानो खावलायदों आरो न'खरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय दिंखियाजुलि बियाब माइनाव आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां भानुबुति बर' बिथांखौबो सिनायथि लानो खावलायबाय आरो न'खरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय ब्रैथियाव दङ दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि लेङाइ नेहाथारि मुस्रिमा माइदांस्रि बर' बिथांखौबो सिनायथि लानो खावलायदों आरो न'खरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो खावलायदों दिंखियाजुलि बियाब माइनाव आफादनिनो लोगो आफादगिरि रेखा स्वर्गियारि मुस्रिमा रेखा स्वर्गियारि बिथांखौबो सिनायथि लानो खावलायदों आरो न'खरनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायदों दिंखियाजुलि बियाब माइनाव आफादनिनो बोसोनगिरि अनजालि बर' बिथांजोखौबो सिनायथि लानो खावलायबाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय बाटासिपुर गामि आफादनिफ्राय एबा दिनैनि बे आर'ज हान्जाखौ दैदेनबोनो हानाय बाटासिपुर गामि आफादनि आफादगिरि मानगोनां लाथुराम मोसाहारि बिथांखौबो सिनायथि लानो खावलायदों आरो गांसे न'खरनिफ्राय आर'नाइजों मान बावनो खावलायबाय bao đêm say đời đời cứ ba thơ
लोगोफोर दायो माने जोबथा आरज आलो गोजोन बे जोबथा आरजखौ खनखांब्लानो दिनैनि आरजनि हाबाफारिया जोबसिगोन बिदिब्ला आङो जोबथा आरजखौ एसे देखायबावनोसै नोंथांमोननो नायलांबाय थाब्लानो जाबाय
बेनोमोन आरोना जोबथा आर'जआ आलो गोजोन दायो जोबनानै थांबाय आर'जनि हाबाफारिया जोबनानै थांबाय आलासि सिनायथि होनाय मान बावनाय गासिबो जोबनानै थांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो दायो आङो आयंनि गोथार माने गोसोखां खाम्फा मुंख्लं खाम्फा बेखौहाय नोंथांमोननो एसे देखायनोसै आयंआ मा सनाव जोनोम जानायमोन माब्ला थैखो एसे नायनानै लादो नैबेनो जाहैबाय आयंनि गोथार मुंख्लं खाम्फाया नैबेनो ओमफ्राय बेवहाय लिरनानै होखानाय जादों नै मा समाव जोनोम जानाय मा समाव थैखो आयंनि नामा मामोन बैदासि बर' गामिया जाहैबाय माइनावजुलि बाथासिपुर बेनो आरोना आयंनि गोथार गोसोखां खाम्फाया ओमफ्राय दिनैयो माने बे आयंनिनो बैदासि बर' बे आयंनिनो बान्द्रा आसार माने सारादु आरोना ओमफ्राय दायो माने गासिबो आर'जनि हाबाफारिया जोबनानै थांबाय ओमफ्राय दायो एसे जानाय लोंनाय दं आरोना आर'ज खनगिरिफ्रा जाहैबाय 2 नम्बर बाथासिपुरनिफ्राय माने हांख्राय हरनायखाय 2 नम्बर बाथासिपुरनिफ्राय फैनानै आयंनि गोथार सारादुआवहाय आर'ज गाबफैनाय जाबाय खनफैनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर ब्लगा बेखिनियानोमोन दिनैनिया आङो दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला जायफ्रा मोजां मोनदों मोनसे लाइक खालामनो जाबाय चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि